जमदुवार ब्लकआव प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोनि गेदेर खहा। बिटिआर सरकारखौ दुखु मोननानै इउपिपिएल दोलोनि सोद्रोमाफोरा बिपिएफ दोलोआव हाबो। गसाइगावनि जमदुवार ब्लकआव गुबुन गुबुन दोलोनि सा 67 सोद्रोमाफोरा हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोखौ मोजां मोननानै जयनिं जायो। उइलियाम नार्जारिनि दैदेननायाव जमदुवार ब्लकआव बिपिएफ हान्जानि जयनिं हाबाफारि। बे हाबाफारियाव इउपिपिएल, बिजेपि, कंग्रेस आरो एजिपिनि मावफारिया आरो सोद्रोमाफोरा बै दोलोफोरनि खामानि मावनाय आरो आखुथायफोरखौ दुखु मोननानै बिपिएफ हान्जायाव हाबफैबाय। दिनै बिपिएफ दोलोआव गोदानै हाबफैनाय मावफारिया बुंदों देग्लाय 2025 नि एमसिएलए बिसायख'थिखौ बिपिएफ हान्जाखौनो देरहाहोनो नाजागोन होननानै। एक्चुअली मैं जोआ दिन बरर आमी बड' सान्ताल छात्र सन्था गोसाइगाव जिला कमिटिर उपसभापति आसिलो आरो बहुत दिन पर मैं अल सान्ताल स्टुडियोते काम करि आसिलो। तो আজি मैं বিশেষকৈ आमार बिपिएफ दलक ভাল पाई आमी आनुষ্ঠানিকভাৱে আমি যোগদান কৰিছোঁ। पलिटिकल दलत मैं जोआ बाৰৰ ইউপিপিএল দলত আছিলোঁ। তাৰপিছত আমি সেইখিনি ৰিজাইন কৰি মই বড' সান্তাল ছাত্ৰ সন্থাৰ গোসাইগাঁও জিলা উপসভাপতি হিচাপে আমি কাম কৰিছিলোঁ। তো আজি মই বহুত চিন্তা কৰাৰ পাছত বিপিএফ দলত আজি মই যোগদান কৰিছোঁ। নিশ্চয় ইয়াত বহুত কথা আছে, কাৰণ আমি যোৱা দিন পৰা আমি চাই আছিলোঁ যে আমি এটা সময়ত চিন্তা কৰিছিলোঁ যে নতুন যিখন চৰকাৰ গঠন কৰা হৈছিল ইয়াত বহুত উন্নতি হ'ব, কিন্তু আমি দেখিবলৈ পালোঁ একো হোৱা নাই। যাৰ ফলত আমি বিকল্প হিচাপত আমি বিপিএফ দলক আমি সমৰ্থন জনাইছোঁ। আৰু আজি মোৰ লগত বহুতখিনি আই মাতৃ বা মোৰ বন্ধুসকলে লগত যোগদান কৰিছে আৰু আমি আশা কৰিম মহাদিনবোৰত আমাৰ জমদুৱাৰ বা আমাৰ বিটিচিত আমাৰ বিপিএফ চৰকাৰ হ'ব, এইখিনি আমি বিশ্বাস ৰাখিছোঁ। सरकार अलरेडी ইউপিপিএল सरकार বনাই আছে, তথাপি আপনি বিপিএফত আহিছে না। ইয়াত চাব লাগে, ইয়াত আমি উন্নতি চাব লাগিব। আমি চৰকাৰ কামটো চাই ভাল নোপোৱাত বা উন্নতি পদত তেখেতে নলোৱাত আমি বিকল্প হিচাপত আমি বিপিএফক সমৰ্থন জনাইছোঁ। गोजोननाय थाबाय। आंनि मुङा दिजेन्द्र नार्जारि। आङो जमदुवार ब्लक कमिटिनि आफादगिरि। दिनैनि हाबाफारियानो जाहैबाय बिपिएफ दोलोखौ मोजां मोननानै गुबुन गुबुन दोलोनिफ्राय बिसेसकै 67 सोद्रोमाफ्रा जोंनि दोलो हथात बिपिएफ दोलोखौ मोजां मोननानै जगदान खालामफैदों। आमफ्राय जोबोद गोजोननाय मोनदों। बिसेसकै बिसोरो गावसिनि गोसो बादियै जोंनि बे जगदान हाबाफारियाव फैनानै गावसोरखौनो गाव प्रकाश खालामदों जे दानि बर्तमाननि इउपिपिएल दोलो बे दोलोनि हाबाफारि मावनो दांनाय आसार खान्थिफोरखौ मोजां मोनैलाय बिथांमोनहा गाज्रि मोननानै दुखु मोननानै खुद्रि सारनानै गावसिनि दुखुखौ फोरमायनानै जे जोंनि दलाव जगदान खालामफैदों। बेवहाय जोबोद आं गोजोननाय मोनदों। बिथांमोनहा दिनै जोंनि दलावहाय फैनानै ओरैबायदि सदबांसा होफैदों, माबा मत प्रकाश खालामफैदों जे बर्तमाननि जे इउपिपिएल दोलोनि सरकार बे सरकारखौ गाज्रि मोननानै हठात बिसोर बे सरकारा जेबो मावाखै, मुंबो जेबो माने जौगासारनायनि हाबाफारिखौ मावाखै होननानै बिथांमोना दुखु प्रकाश खालामनानै दिनै गोसो गोरबो लानानै बिथांमोना गोसो गोरबोयैनो दिनै बिपिएफ दोलोआवहाय जगदान खालामफैदों। आरो लोगोसे बिथांमोना मत प्रकाश खालामदों जे फैगौ 2025 मायथाइयाव बिपिएफ दोलोआ निश्चय सरकार गठन खालामनो हागोन होननानै बिथांमोना मत प्रकाश खालामफैदों। आरो मत प्रकाश खालामनाय लोगो लोगो बिथांमोना आसा खालामदों परबर्ती पर्यायावहाय सरकार जायोब्ला निश्चय जोंनि जे साननाय हनायफोरा गासिबो जौगानाय हाबाफारिफ्रा जाफुंसारगोन होननानै बिथांमोना मिजिंथिदों। आरो बिथांमोना आसा खालामदों जे
जों जेरै हागौ जेरै जोङो बिसेसखै बिटिसिखौल' नङा बिटिसिआव थानाय नैबे जों बर समस्तिखौ बिथांमोनहा गोमानायनिफ्राय जों उद्धार खालामगोन होननानै बिथांमोनहा दृढ़ बिसास लानानै उद्यमजोंनो बिसोरो जोंनि जमदुवार समस्तिखौ बोखांफिनगोन होननानै बिसोरो सदबांसा लादों आरो जोंनि सिगाङाव प्रतिश्रुति होदों जे जों जोंनि गोनां हाबाफारिफोरखौ जोङो मोजाङै मावलांगोन होननानै बिथांमोना दाथियै मिटिंनि गेजेरजों गावसोरनि साननाय हनायखौ फोरमायथिदों।